गाव ओइ साननैसो सिगां नोंना मा भाइराल जादोंमोन भिडिअ कलाव नोङो सोरनो मा बुस्थु देखायदोंमोन मुलि फुनो नोङो नोंनि देहा सोलेरा जेबो अबस्था गैया मिन्थिगौना नोङो आलुजों थाफायो आरोना बे मानसिया आलु बिसि ना मा ना बिनानाव जायो आं दाबो मोजाङै मिन्थिया आरोना बिथांखौ मानसियाथ' आलुजों थाफाबाय थायो आरोना बियो खिन्थु बिब' बिनानाव होनो सोरबा बायदिया मोखांखौबो एसे एखे नुयो गाथिया साइजनि ओमफ्राय आंनि भिडिअ लाबो आङो बे मानसिखौ होनो दे निजराया होनदों जोंखौ गाथिया एसे मा होनो एखे नुयो नोंखौ होनदों आङो नों बेसेबां गोजौ नोंनि गोजौ गाहायखौ लानानै आङो भिडिअखौ बानायाखै जायखिजाया ओमफ्राय आंखौ इयो मा होनदों आलुजों थाफाबाय थायो एखे नुयो बिदा फंबाय बा एखे नुवा नामा हो बिब' फंबाय बा एखे नुवा नामा न'नि मानसि नालाय जोंखौ एखे नुयो मिन्थिगौना आरो गाथिया नों बेसेबां गोजौ नोंनि खुगायालाय माथो ओरैजाय लाबाव थालायनाय आरो नोंखौ बे भिडिअखौ बानायनो थाखाय सोर सापर्ट होदों बेखौबो आं मिन्थिगौ नोङो नों बायदि मानसिया आरो खोनासंबाव दे बियो आंखौ ओरैबायदि बुंदों आरोना बियो आं गाफ्लाय जाहैदों आं मेकआप फुनो मोखाङाव ना मेकआप फुनो आं मा भिडिअखौ लाबोनोबा मानसिया जानला मोनला गायजुं जयजुं खालामनानै भिडिअखौ हगारो नामा एसेथ' साफा देलायनानैथ' एसेथ' मोजां देलायनानैथ' भिडिअखौ होब्लासो मानसिफ्राबो नायगोनलाय नै दाबो मेकआप फुनबावबायसो नै गोजानो नुबाय दा रायजोफोर नोंथांमोना खोनाबाय दा सोरबायदि मानसिया सापर्ट खालामो बिसोरखौ आं आसुरित मोनो आरोना सोरबायदि मानसिया सापर्ट खालामो बिसोरखौ दैदेनजों थाफानानै दैदेननि खिथु खारफानानै फलोवार्स एसे खामायना लाबाय एसे मानसिफोरजों सिनायजाबाय ओमफ्राय दा बेसेबां दुखि बे मानसिया नालाय ना नोंथांमोना नुदोंना बियो होनदों भिडिअखौ बानायबा गावनो गावनि खुगानिफ्रायनो बुंना लाखाबाय दायो मेकआप खालामनानै बियो गाबो मिन्थिगौना मेकआप दुनियानि मेकआप खालामना लायो आङो दा गाबनांगौ इमोसनेल खालामनानै मानसिफोरखौ बोनांगौ गावजों ओमफ्राय मा होनो फलोवार्स खामायनानै लानांगौ बिनि थाखाय बियो गावनो नोंथांमोननो मा बुजायबावनो नोंथांमोना गावनि खुगाजोंनो खोनाखादों मेकआप खालामनानै आं गाबो आं भिडिअ बानायो जाब्रुं खालामनानै आङो गाबगोन नामा बेफोरबायदि बुंनाय जादों बिनि बाथ्रायाव मिन्थिगौना नोंथांमोना खोनाखाबायना आरो खोनासंबाव गोजा फुनबावदों नै जाम्बि आलु बिब'ना आलु बिजि जायो मिथिबाय आंखौ जानला मोनला जावना नोंसोर बायदि बिब' फंबाय बिदाखौ लाग्रा नङा जोङो मिन्थिबाय नोंसोर बायदि आरो इसेबां गाज्रि रेकर्ड लानानै भिडिअ बानायग्रा फलोवार्स खामायग्रा जों नङा मिन्थिबायना नोंसोरसो गाव ओइ साननैसो सिगां नोंना मा भाइराल जादोंमोन भिडिअ कलाव नोङो सोरनो मा बुस्थु देखायदोंमोन मुलि फुनो नोंनि देहा सोलेरा जेबो अबस्था गैया मिन्थिगौना नोङो मा होनो हौवासानि गाहाम लानाय मानसिया मा देहा सोलेरा अबस्था थायो नामा मुलि फुनै नोङो सिख्ला उन्दैफोर बायदि बानायनानै लायो गावनि बुस्थुफोरखौ ओमफ्राय भिडिअ कलाव सेंग्राफोरखौ लफायो सेंग्राफोरनो भिडिअ कलाव देखायो नोंनाव जुदि इसेबां लाजिनाय दंबा नों जुदि इसेबां इमोसनेल मानसिबा आरो नोङो हौवा थैनायखौ लानानै इसेबां जुदि दुखु जायोबा नों गुबुन सेंग्रानो गुबुन हौवानो बेफोरबायदि देखायगौमोन नोङो गावनि सोलेरखौ आरो नोंनाव बिमा बिफा बिदा फंबाय बेफोरखौ जुदि मान सनमाननि खोथा सानोमोनबा आङो बेफोरबायदि बुस्थु देखायबा आंनि न'नि मानसिफोरा मा सानगोन आंखौ बेफोरबायदि नोङो जुदि साननाय दंबा नों बेफोरबायदि देखायगौमोन भिडिअ कलाव नोङो बेफोरबायदि गावनि बुस्थुखौ लंथं खुनानै देखायगौमोन नोंसोर आरो र' दे खोनासंबाव नोंथांमोनानो आंखौ जावैनि सिगां नोंनि मोदोमनि जिनिरखौ नायग्रो मिन्थिबाय इयो आंखौ होनदों मोदोमनि जिनिरखौ नायग्रो नोङो जुदि आंनि जिनिरखौ नुदोंबा देखायनानै हो पाब्लिकनो मिन्थिगौना नोंखौ होनदों आङो आंनि जिनिर माबा मोनसे जुदि गोरोन्थि नुदोंबा ससियेल मिडियायाव सोरबा जुदि नोंनो खिथादोंबा नोंनाव प्रुफ दंबा नों देखायना हो जोङो ओरैनो आबां जाबां बखिया प्रुफजों लोगोसे जोङो भिडिअखौ बानायो मिन्थिबायना नोङो निजोरा ना फाजारा ना मा लरगि साला जाम्बि दुनियानि मूर्ख ओमफ्राय बेफोरबायदि मानसिखौ सोरबायदि मानसिया सापर्ट खालामो मानो सापर्ट खालामो नोंसोरो मोजां गाज्रि सिनायनो हानाय नोंसिनावबो गोहो दं मेगन दं मिथिगौना मोजांखौ बिजिरनानै सापर्ट खालाम गाज्रिखौ बिजिरनानै नोंथांमोनाबो मा होनो दाखोरफोरखौ सोरबा जमा खालामना दोनगोन नामा दाखोरखौथ' नोंसोरो ज्राबसो गारहरगोन ना हो दाखोरखौ न' सिङाव नोंसोर बिदि सोनानै दोनगोन बिनि थाखायनो बेफोर मानसिखौ ना दाखोर सानना ला दाखोर मिथिबायना दाखोरसो बिसोरो आरो खोनासंबाव मानसिखौ आं बेफोरबायदि बुङोबा आं बे मानसिया नुफैफिनबा आं बेजों माबा बुंजाफिनगोन बा भिडिअ लाबोफिनजागोन होननानै नोंसोर बायदि मानसिखौ आं गिया मिन्थिगौना नोंसोर बायदि समाजनि गुबुंले खामानि मावनाय मानसिखौ आं गिया आरो नोंनि भिडिअ लाबोनानै आंखौ सोरबा माबा मोनसे बुंगोन
मा होनो नोंखौ सापर्ट खालामनानै आंखौ सोरबा माबा मोनसे बुंगोन आरो नों मानसिया नुफिननानै आंखौ मा सानगोन बेखौ आं गिया मिथिगौना नों मा सानो सान नोङो गावखौ फोसाबना लाग्रो सिगां मिथिगौना मिथिगौ नोङो गावखौ सिगां फोसाबना लाग्रोनानै नोङो बै मालायफोरा मा सानगोन बेखौ बुजायग्रोबानो जाबाय साननानै नाय नों मिथिबाय जानला मोनला बेफोरबायदि बुंनाङा जाम्बि साला आंलायनो गाफ्लानानै भिडिअ बानायनो नों आंनि जायगायाव थानो मोननांगौमोन मिथिबाय आलु बिजिना बिब' नोंखौ डाइरेक्ट बुंबाय नोङो नोङो फंबाय जग्रा खोमा मिथिगौना इनिखायनो नोङो भिडिअ कलाव गुबुन सेंग्राफोरनो गावनि सोलेर देखायो नोंसोरबायदि सोलेर देखाय जोङो फैसा खामाया ससियेल मिडियायाव नोंसोरबायदि मा होनो सोलेर फाननानै जोङो फैसा खामाया मिथिगौ जोङो नोंसोरबायदि सोलेर फाननानै जोङो एकाउन्टाव 3 लाख 4 लाख फैसा बुथुमनानै दोनाखै बेखौ नोङो मिथिना लाबानो जाबाय निजरा मिथिगौना नोंखौ बै साफा सानै बे माबायदि मानसिफोरा नोंखौ सापर्ट खालामो आं बुंना होनोसै सोलेर नायनानै मोजां मोनग्रा गावसोरबो बेफोरबायदि मानसि नों जेरै इसोरबो बेफोरबायदि मानसिया नोंखौ सापर्ट खालामदों मोजां मानसिया गियानि मानसिया मोजां गाज्रिखौ बुजिनो हानाय मानसिया नोंखौ रावबो सापर्ट खालामाखै बेखौ नों मिथिना लाबानो जाबाय मिथिगौना नोङो जाम्बि लरगि नों आंनि जायगायाव थाब्लासो मिथिगौमोन मिथिबाय आरो नोङो मोनसे खोथा बुङो नों आंनि जायगायाव थाब्लासो मिथिगौमोन नोंखौ आं बुंदों नोङो मोनसे खोथा बुंदोंमोन बै साननैसो सिगाङावबो आंनि हौवाया थैबाय आंनि हौवा थैनायखौ लानानैनो आङो दासिमबो रावबो हौवाजों रिलेशनशिपआव थाया रावबो हौवाजों जेबो जायाखै नोङो बेफोरबायदि होननानै गाबो ओमफ्राय बे साननैसोनि उनावनो नोंनि मोनसे भिडिअ नुदों लेथ्रा सोलेर देखायनाय मिथिगौना नोङो सासे फानग्रानि लाइनावसो फैयो मिथिबाय आरो नोंखौ बांसिनानो मानसिफ्रा फानग्रासो होनखादों नोङो देहा सोलेर फाननानैसो नोङो एकाउन्टाव फैसाखौ जमा बुथुमना दोनदों बङाइगावआव नोङो माबायदि 6000 रुम भारा सानै लोगोनो 3000 बाबोथ' मासाव बेसेबां थाङो जानाय लोंनाया न'निफ्राय फैयो होनदों बेसेबां न'निफ्राय लाबोगोन नोंनि जानाय लोंनायखौ बेसेबां न'निफ्राय लाबोगोन नोंनि जानाय लोंनायखौ नोङो सोलेर फाननानै बे फैसाखौ बुथुमनानै लायाखैबा आजिखालि दिनाव होनो आङो जब मावनानैबो फैसाखौ जों बिदि बुथुमनानै लानो हाया जिराय उन्दु जानो थाखाय जानो हालायनाय बिदि बुथुमनानै लानो हाया मिथिगौना सासे बिजनेसमेनाबो टेनसन जायो दिनै जोङो उन्दुनानै जाबाथाय गाबोन जोङो माखौ जानो इदि होननानै खिन्थु नोंनाव टेनसन गैया नोंसोरो मानो होनबा नोंसोरो देहा सोलेर फानग्रा मानसि ना खोथायाव खोथा आं मोनसे खोथा बुंनोसै मिथिबाय दा नोङो आलुजों जमा थायो मोनसे रुमाव नोंसोर मा मावो मा दाङो नोंसोरथ' थाखा बुरजा खोन्थालायो टिभि देखावनानै बे फैसाया मानि नोंसिना फेसबुकनि ना इउटुबनि मा मावो नोंसोरो इयो जोंखौ मा मावो होनना सोंदों आलुआबो मोनसे जायखिजाया जब मावो आंबो मोनसे जायखिजाया जब मावो जोङो मिथिगौना नोंसोरबायदि बङाइगावआव जों ओरैनो रुम भारा लायाखै आंथ' जब गैयाबा जेबो खामानि गैयाबा आङो रुम भारा थानानै इदि लासिं सिं उदां बेराय मानसिफोरनि सिगाङाव देखायनो लाजिगोनसो आङो मिथिगौना नोंसोरबायदि मानसियासो लाजिया इदि मिथिगौना खामानि गैया दामानि गैया नोंना न' गैया नामा नों न'आवबो थाया न' गैया नोंना न'आवबो थाया अबेबा बङाइगावआव रुम भारा थायो मानि थाखाय जबबो मावा जेबो मारै होनो हायो फैसाखौ मारै होनो हायो नोंसोरो मारै होनो हायो दाथ' आंखौ नोङो मा मावो होनदों आं मोनसे जब मावो जायखिजाया आरो इउटुबनिफ्राय फैसा मोनो आं नोंथ' फेसबुकनिफ्राय फैसा दाबो सुरुवातबो जायाखै खनसेबो नों फेसबुकनि फैसा मोनाखै आं इउटुबनिफ्राय मासै मास फैसा मोनो नों फैसा नायबावनो आंनिखौ र' नोंनो फैसा देखायबावनो आं नै इदि फैसा थायो आंनि आखायाव थायो बेफोर फैसाया मिथिगौना आरो एकाउन्टनि फैसा नायनो नोङो एकाउन्टनि फैसा नायनो नोंनो स्क्रिनशट खालामनानै देखायगोन आं मिथिगौना नोङो फिट नांनानै नों गोलैनो हागौ मिथिगौ नोङो आंनि रुमफोरखौ नायनानै साननो हागौ नोंनाव फैसा गैया खिन्थु जोङो फैसाखौ खामायो आरो नोंनि बायदि देहा सोलेर फाननानै हौवाफोरनो सोलेर देखायनानै जों फैसाखौ खामायाखै आरो सोलेर देखाय मोसा जोङो रिल्स होनानै जोङो इउटुबनिफ्रायबो फैसा खामायाखै नोंसोरबायदि गाज्रि मानसिफोरखौ जोङो बुजायनानैसो आरो एसे पाब्लिकजों मोजां मोनजानानैसो जोङो बे फैसाखौ खामायदों सापर्ट मोननानैसो मिथिबाय नोङो बुरबक आरो खोनासंबाव आरो आलुजों होनदों दै रुम गंसेयाव जमा थायो नोङो नोंनि फंबाय बिदाजों जमा थाफानो लाजिदों खोमा ना नोंसोरो जमा थाफानो लाजिदों खोमा माबा मोनसे दाय मावना फैदों खोमा बिनि थाखाय न'आवबो थानो हाया जोंथ' बिदा फंबाय बिब' बिनानाव नालाय जों जमा थाखायो मिथिगौना न'नि मानसिया न'आव जमा थायाबा अबाव जमा थानांगौ मोख्रि नोंसोरखौथ' बिब' बिनानाव होनो मानसिया आं दाबो मोजां मिन्थिया नोंसिनि सोमोन्दैखौ मिथिबाय नोंखौ आं मोजांसो सानोमोन मिथिबाय आब' नोंखौ मोजां साननानै नोंनि भिडिअखौ नायनानै आं लाइक कमेन्टबो हरलायलायमोन बै समाव मिथिबाय
नोंसोरथ' हाजार सिर' जिंदगी खौथि खौथि जुग जुग डलार नोंसोरो फेसबुक सालायबोनाय इउटुब सालायबोनाय जोंलाय नै मैया दाख्लैसो ओंखारदों मास मोनथामल' जादों आं मास मोनथाम बेयावनो सासे बायदि मानसि मास मोनथामल' जानायावनो बियो मास मोनथामावनो मालाय 29 30K फलोवार खामायदों सोलेर देखायनानै मिथिगौ ना जोङोथ' बिसोरबायदि सोलेर देखाया नालाय बिनि थाखायनो जोंना फलोवार्सआ बाराया मिथिबाय नों बायदि मानसिफोरा नों बायदि जुदि सोलेर देखायोमोनबा जोंबो फलोवार्सखौ दानो बुरजा लाखनि माबा बुथुमनानै लानो हागौमोन मिथिबायना आरो नों बायदि मानसिया आंनि भिडिअखौ नायो होनदों नोंनि भिडिअखौबो आं नायो ओमफ्राय नोंनि भिडिअखौ नायबा जोङो मोनसेबो नोंनि भिडिअखौ मोजां नुवा बिनि थाखायनो नोंनि थाखाय आं भिडिअखौ लाबोदों ओमफ्राय नोङो इयावनो बुजिनानै मोजां जानांगौ जाम्बि जोब्बाय गैला बेखिनियावनो फोजोबदों आरोना बियो दुनियानि जाम्बि सोर बायदि मानसिफोरा सापर्ट खालामो बिसोरखौ मा मोनो नोंसोर बिसोरखौ सापर्ट खालामनानै हो आरो बे मानसिखौ जाय बायदिया सापर्ट खालामो आं खनले खनले बुंखायो बे जेरै एरैनो जानांगौ बे सापर्ट खालामग्रा मानसिफोरा मिथिबायना नोंखौ सोर बे भिडिअखौ नोंखौ सोर बानायनो होदों बेखौबो आं मिथियो खिन्थु नामखौ आं बुंथ'ला मिथिगौ ना थ' बेखिनिनोमोन नेक्स्टआव नोङो आरो आंनि सायाव भिडिअ लाबोबावबा आरो आंबो लाबोगोन नोंनि सायाव मिथिबाय नोंसोर बायदि समाजाव जोङो गुबुंले बुस्थु देखाय जोङो फलोवार साबस्क्राइबार खामायना लायाखै मिथिबाय नोंसोरो गावखौ सानना नायग्रोब्रा नोंसोरो जोङो मा खामानि मावगासिनो जोंखौ सोरबायदि मानसिया मोजां होनो सोरबायदि मानसिफोरा गाज्रि होनो लाजियाबो नोङो भिडिअ कलाव बेफोरबायदि देखायनानै एसेबां लेथ्रा भाइरेल जानानैबो लाजिनाय गैया फल' लाइक कमेन्ट नागिरबाय थानो खम नोङो बे भिडिअखौ होनानै फल' लाइक कमेन्ट नागिरबाय थादों बै साननैसोबो दा बेखिनिनो मा लोगोफोर शेयार खालामना होबानो जाबाय आरो सोरबाफोर जुदि गोदान नायदोंबा आंनि चेनेलाव साबसक्राइब खालामनो लोगोसे लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना जोबजासिम नायनायनि गोजोननाय थाबाय बाय बाय आरो मोनसे खोथा नेक्स्टआव जुदि नों आंनि भिडिअ लाबोबावोबा नोंनि जोनोम कुण्डलि सब बख'जोबगोन आं मिथिगौ ना आरो नोंनाव मा गाज्रि मोजां रेकर्ड दं आरो नोंनाव गथ' साबेसे दं साबेसे फिसाय दं सोरजों नोङो थादोंमोन सोरजों नों मा खालामदोंमोन सेस बख'जोबगोन आं मिथिगौ ना नों जुदि नेक्स्टआव आंनि भिडिअ लाबोनांगौबा होनखादों आं बे खोथाखौ बुंना दोनखाबाय मिथिबाय